这上淘宝卖不是上淘宝过来，这大动物。加。당시로 내 구동 감으로 보면 돼.
Ayo, beli ini lah mesti. Dia kan tanong. Urlo ka man नैबेयाव गोदान बाथौ मन्दिर लुहांदों सालबारि बियाब बेयो जोबोद इथा बायला माबा माबि गोजामोन गोजाम मन्दिर सेफायनाय नै दा जोङो बेखौ स्लिम स्लिम खालामजोब्बाय आरो बेयाव बिश्वजित सारआ गोदानै मन्दिरनि खुन्था गायसंनो फैगोन थाबैनो लुफुंजासिगोन बे जोंनि सालबारि बियाब बाथौ मन्दिरा बेनिखायनो जों बेयाव गोदानै गायसनना दोनहैथ'दो बाथौखौ दा जोङो JCB लागायगासिनो जायगा साफा खालामदों लोगोसे जों हाखरबो जावदों जोबोद मोजां खम समनि गेजेरावनो बेखौ खामानिखौ मावफुंनो हाबाय साब्रै साबा लेबार लागायबाबो जोङो बेखौ सानब्रै सानबा लागौमोन दा नै खम समनि गेजेरावनो हादों